आयु आबौ गोबावसो जालायलांसैहाय हा दहायनो लांनांगौमोन बुंबाय थाखाथारदोंमोन आं बेखायनो थाबनो आरे आबै जेबो नङालै बेलाय लांबानो जानायानो दसेनो थेवबो हनै मालाय बैसांबा लांखांजोब्बाय दहायनो लांबाथाय लांबाय मोजां थुखैना लाबोनोसैब्रा आबै बरियानो दे जागोन दे आबौ आरो बे आबौ मेहेरालाय आबौ मेहेर र' हा थाब फैद' र' आबौ एकदम बारा दुस्थ' जाखाबायलै आबै जोंना मोसौआ औहाय बिराद जाथारबायानोलाय बिसोरबो दाना ओइ आबै जाबायना बैसागु बोथोरा सौफैलायबाय ओइ आबै सौफैलायबाय आदा ओमफ्राय दासो आरो थाब ओंखार थिनबाय आङो ओइ जेबो नङा दे फंबाय जोंहा सानैजों लांगोन ना मोसौखौ थुखैनोसै दे आबौ थाब लांदो दे हनै मालाय लांजोब्बाय बयबो नोंस्रासो गोबाव जालायलांबाय जोंहासो बा आबै ओमफ्राय दिनै जि देलाय नुखादों माथो नोंखौ आयु माबा आंखौसो नै नंगौ नामा माथो एकदम बिबार थेबलायनायजों समायना नुखाबायलै आबै एकदम सिख्ला बायदिनो हाबाब बुंनायफ्राबो नोंना आबौ जात बुंखायो नंगौथ' र' आबै नुखादोंब्रा जोंनालाय आबैया देलायलायखाना ओमफ्रायथ' मा आसोलफोर दिनैथ' नोंसिनि सान आसोलफोर मोजां एसे देलाय होनानै थुखैनो लांसै ने नोंसोरखौ ओरैनो लांना फैदो आबौ गावस्राबो एसे लेट सिखारबाय फुङावनो फोजानो खोन्थाखाबाय आं नोमाखौबो ओइ जायोलै आबै दे ओमफ्राय नोंसोरबो एसे देलायनांगौ दे नोंसिनि सान एसे देलाय मालाय थाङाबा दुगैनो मोजां नुनांगोन ना बैसागु बोथोरावलाय मानसिफोराबा देलायसोयो ने आबै बयबो बेखायनो एसे मोसौफोराबो देलायनांगोन ना नंगौथ' आरो आबौ दे फंबाय थुखैनो लांग्रोनोसै दैयाव सानैजों औ थ'दो आदा नोंखौ नेगासिनोखामोन आङो सामथाइखौ खेरा गानगोन आङो आरे बा जि मोजां नुबायलै आंखौबो नोंखौ लानांगौबा सानखौ लानांगौबा नङा लाखिखौ लानांगौबा बे मानसिखौ लानांगौबा औथ' आरोलै बे लक्ष्मणखौ लाया माथोसै आङो हाय आंना खेरा गोदान सामथाइखौ खेरा गानगोन आङो आयु हाबाब थुनजुलि खम मोजांलै नोंनानो खेराया मोनसे एकदम माने इउनिक आरोना आंनि स्टाइलाव थुनजुलिनि स्टाइल खेरा जाहैबाय आरो बियो बे आइ थुनजुलिखौबो एसे मा मोनो बिबारफोरखौ खालाबायनानै लाबोनो थिनदोंमोन आङो नागिरहैदोंना हैयाखै जाखो बे गथ'आ आइ थुनजुलि बैसागुआ सौफैलायबाय गावनि खौरां लानानै बैजों थाङां आंहासो बिखा ख्लाब मोनो आंहासो बिखा ख्लाब मोनो आइ थुनजुलि मा आखल जालायखो बियो आयै बेखौ बिबार नागिरना लायनो थिननाया आरो बे माहा मा फाव जालायखो हाबा मा फाव जाखो बियो अबे बेलाय आंहालाय खेरासो गाननायदों दा जाम्बिलाय बे मोनथियाखै नों गानबो ओंखारलायदों मालाय सामथाइखौ खेरा गानगोन आङो होनलायलायनाया दा बेखायनो आंहा रिल्स बानायथावथाव गानबाय आरो आयै आंहाबो बे गथ'आलाय मा जुदामारहाय बैसागु बोथोराव रंजानायखौ नोंहा मा मेगन सालायखो ओमफ्रायो एथ' गान खननायफ्राबो हाबा बैजों थाङां हा बैसागु बोथोरा सौफैलायबाय जालायबाय नोंना जालायबाय गोख्रै बे खामानिया मेरला दंसो माव गोख्रैनो खामानिफोरखौ जागोन दे जागोन अबाव मावा जाजानो गिदों आंखौ ओमफ्रायथ' आफायानो लांबाबो जागौमोनलै आबै ने या ओमफ्राय एसे खामानि माबादों मावगासिनो थांलाय फैलाय जागासिनो माबा माबि लायदों हाथायाव दे होमबा आबै थाथ' दे आरोथ' थारैनो आंनि आबैखौ जि समायना नुखादोंलै दिनै औब्रा आबै नुमारदोंथ' र' गथ'फोर बिबैखौ आइसे बेफोरबायदि बाख्नायबाय थाबाय नोंसोरो एकदम एक्ट्रेस बायदि नुलायदों नामा आबौ नङाबा माथो नंखागौना ओमफ्राय नोंसोरलाय थाङा आबै बावखुंग्रि गाखोनो आबौजों थांदोब्रा बोसोराव खेबसेल' थांनांगौ ना हाबा बेफोरावलाय आरो जोंलाय मानो बाव आं हानाय नङाहाय गाखोनो खस्थ' मोनथारो आं थांथ'वा आबौ बेफोरबायदि बैसोआव थांबावो नामा आंहा बोथोर एसे इन्जयबो लानांगौब्रा आबै माथो जादोंना बैसोफ्रालाय जोंनि दिन गैलाहाय आबौ नोंसोरनिसो दिनसै नोंस्रानो थांबानो जाबाय दे आं थाङाहाय आंहा न'आवनो जा रंजायो रंजानोसै आरो मा नोमायाबो न'सो लिरदोंमोनहाय आबौ ओरैनो बोसोर गोदाननि एसेनो लिरखांदोंना लिरखाङाखै साहासो खेबसे जानायबावनो थिनसां
दे आबै थाथ'दो औ दे बा बैसागु बोथोराबो माला मोनफैखोथाय फात्ताबो मोनलायासै आं औरा आदा ने बेनोथ' आजा ओमफ्रायथ' आंहाथ' बेरायनो थांनांगौमोनलै लोगोफ्रा लिंहरगासिनो बा आदा देलै रंजाखा बोथोरावनो बोथोर माथो ने आरे फंबाय जिउआबो दानो दं दानो गैयाना जेबो भरोसा गैया दानो खुसिबा दानो दुखुना इन्जय खालामनांगौ बेफोरखौ नागारथारा आं मोनसेबो जेसेबां हायो गोसो खुसि रंजानो नाजानांगौलै औ बेनोथ' आंबा थांगोन दायोहाय लोगोनाव दे थांबानो जाबाय ओमफ्राय फाल्थुक लोगोजों लोगो दाजालै फंबाय जायालै आदा आंना लोगोफ्रा बेबायदि बांद्राय फाल्थुक नंखाया औ मानोना रंजानाय बोथोर होननानैबो खायसे ओरैबायदि फाल्थुक थायोना बुंनो नांला आरो आंनाबा रंजाबाबो बेफोरबायदि नंद्रायाना ओरैनो सिम्पोलसो आदा बांसिनसो लेट जाबावबायलै रायलायनानै थ'दो औब्रा रायलायफ्लांबाय थायो ने थ' आसोलफोर गरमाव बेनोसो थान्दा दुगैनो मोनसिगोन ओमफ्राय बै मानसियाथ' दैयावनो थांनो बायोब्रा ओरैबायदि अख्रा दुगैनांगौ जाम्बाफोर बोसोर गोदानावनो बेनोसो बैथिं थांलै माथो जायालै दुगैनांगौ नोंसोरबो मोजाङैनो लाव जा फान्थाव जा बोसोरे बेफोरबायदिनो एरलांबाय था आरोना नोंसोरो आयु हाबाब नोंसोराबो फुरा फेमिलि जाखाबाय दे जोंहानाबो आरो दिनैथ' आरो नोंसिनि सानखा मोजाङै दुगैनांगौ दे फैदो लांदो दे बिसोरखौ आब' ओमफ्राय बै मासेयासो फैथारालै दुगैनो बाथारदों दिनै मानोबा दुगैनांगौथ' मोजां एकदम देलायलाय नुनांगौ ने मादै सान्थि दुगैखांबाय दा फैदो मानसियाल' देलायो होमबा मोसौफोराबो एसे देलायनानै दुगैनांगौ ना एकदम बैसागु बोथोरनि जाबाय दे फैदो मोसौफ्राबो जेन तेन फ्राय थुखैनो हाबाय दे जोंहाबो दानाबा जोंहाबो मोजां देलायनोसै र' एबाराव बेफोरबायदि एसेबां मोजां सान मोसौ थुखैनाय सानावबो एसे सेल्फि लानांगौमोनलै आंहा नङाबालाय बोरै जानोब्रा र' आरे बा माथो दासो मोजां नुदों समायबायहाय नोंसोरखौबो दिनै नोंसिनि सान नोंस्राबो एसे इन्जय खालामदो दे बेनिफ्राय नोंसोरबो बारायलांबाय थादे जोंहानाव बिसिनाबो मालाय फेमिलि दंना बारायलांबा जोंहाबो मोजां मोनलायो आरो गोसोफोरा दे जाथ'बाय होनबालाय ने बैसागु लागाव र' एबार फांसनावबो थिगसे मोसानांगौलै फांसनावबो आरो ओरैनोबो लाब्रा डान्स ना बे सानाबो ओमफ्राय फैबा हामगौमोनलै सानजों स्राय मोसौ थुखैगौमोन ना आरो बेखौबो मा बुंबावनो बैसागु लागाव दा बिमायाबो रायलायगोनलै थाब थाङाबाबो थांसां लोगोफोर मेन एपिसोडाबो फैगासिनो र' नोंथांमोना नेनानै थाथ'बानो जाबाय जों सम मोनब्लानो होगोन दे दा जों माने दसे सम नुजाफैग्रोबाय आरो दा जे जागासिनो ना सोलिगासिनो काहानिया बेजों माने गोरोबला बेखायनो दसे सम जों बेखौ होग्रोनाय जाबाय लोगोफोर बिदिबा रावबो गाज्रि मोननो नाङा बोथोरनि एसे होनाय जाबाय आरोना बेखौबो जों मेन एपिसोडखौ लानानै फैफिनगोन लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाथ' दसे सम दे अब्लाना जों थांथ'दिनिलाय लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन मेन एपिसोडजों दे आरोथ' जों सानदोंमोन मेन एपिसोडानो बेफोरखौ एड खालामनो नाथाय समा एसेबां गैला आरो दा सोलिबाय थानायाबो एसे जुदा लाइनावसो दंगासिनोखा नालाय बेखायनो जास्राला आरो लोगोफोर जायखिजाया बैसागुनिबो भिडिअ लानानै फैगोन जोङो लोगोफोर नेनानै थाद'दो जों मेन एपिसोडजों नुजाफैफिनसैलाय आरोना बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ आरो खनसे बुंबावनाय थाबाय रावबो गाज्रि मोनना दै बे माने ओरैनो दसे सम नुजाफैनायखौ मोनसेखौबो आरो होबाथाय होबाय गोलाव बानायनांगौ जायो नालाय आद्रा खिद्रा जायो बेखायनो जोङो एसे टाइम नांगौ नालाय मेन एपिसोडाव सरि दे सनामोन थाब लाबोनो हाथ'वाखै आरो दे लोगोफोर बावखुंग्रि हाजोखौ गाखोथ'दो एसे इन्जय लाथ'दो बैसागुनि जों फैबा ओमफ्राय नोंथांमोनाबो दसे सम नायबानो जाबाय आरोना फ्रि सम मोनोब्ला आरो आंबो गाखोहैफागौमोनलै लोगोफोर ने आगैमोनाबो सोंहरबावदोंसोमोन आब' फैया नामा होननानै लोगो मोनबाथ' मोजां जागौमोन ने सनामोन दे होमबा ना